खाथियावबो न' जाफैजोबसिगोन बे बर'फ्रा र'बला मानो खाथिमोन दा दैखौ फैयाबाथ' आन्दायबायमोन दा थांबायसिगोन बेसेबा गोजान दै लामदो डाइरेक्ट साहा होदो आसि बावाबो दै लामनिफ्राय डाइरेक्ट साहा होयो आयु माथो जागोन ए गोजान फैदों सासे बावाबो बैयाव थाबोदों दा गाज्रिनायखौ आंथ' खोनायाखै आंबो खोनायाखै आंबो खोनायाखैलै आंखौ खोनाया मारै खोनानांगौ बोरै खालामोनलाय आन्दायलाङोबा बेसेबा गोजान फैदों होनबाथ' जोङो ना नै दंफां हादों दंफां हादों बिलाइ हागासिनो दा दंफां जों गामिनिसो होनलायलायनाय औ मा फैदों सिलाय साननो लुबैदों आंसो बै लान्थाखौसो फाननो फैगोन ना माखौ सानलांबाय बे दा पुलिस कमप्लेन हैबा गैलालै बेसेबा गोजान फैदों होनबाथ' जोङो थ' बेजोंनो गाहायजोंनो होनबाय जि गोजान फैबायमोन जों लामबारनिफ्राय बोरै थांनांगौ आवगायहोगोन सिगां जाहोगोन ओइ बेजोंसो थांब्रैबायमोन जोंहा नै बेजोंसो थांनांगौ बेसेबा गोजान थांब्रैबायमोन 1 किल'मिटार बायदि थांब्रैबायमोन बेजोंसो थांनांगौ दे आयो भुटाननिफ्राय फैनाय जाहैबाय बिसोरो नै होफिनलायबाय आन्दायनानै ओरैजाय नै बेजोंसो थांनांगौ लामाया आन्दायब्रेदों एकदम उल्था पानियाव थांसैमोन जोङो हाग्रानि लामा जाहैबाय नुहुरबावासै दा नै आरोबाव बिदियावनो आन्दायलायदों जों लामाफ्रा नै माबायदि हाग्रानि लामाफ्रा अबे थांबावनो आरो अबे थांबावनो थांफिनसै रा एबार वाव बिथिं लामा दं बिथिंबो लामा दं बिथिंबो लामा दं गारियासो बोखोनांगौ जाहैबाय जों दहाय बेजोंसो फैनांगौमोन बैजों थांनाया जोङो आन्दायनाया नैबेखायनो आन्दायदों बेवहायनो आं बेजोंसो बेयावनो आन्दायदों नुहुरासैबा बेयावनो आन्दायदों बेयावनो एलाय बेयावनो आन्दायदों बेजोंसो थांबाय जोङो बेसरा नै आं बुंखादोंमोन गाहायजों माबायदि आं बुंखादोंमोन गाहायजों हाद्रिजोंनो साफा दा लान्थाया हांसो सिथारनानै जाहोनाय जाहोआ दे जोंखौ जाबाबो खामानिया जाबाबो जाबाय बेसरफ्रा माबायदि जायो आदारावहाय
हादानाव दंफैयोलै एकदमबारे माबायावहाय लाइमुथिनि एकदम साहा सोनाब सरलपारा खाथियाव लावखानि खाथियावहाय हा बेवहाय जों नुनायालाय फिसा बैनो नोंथां बै Oh, sampai dah. हा Ada di bawah dalam tadi. Dia nak final kau boleh yang tu. ए जों दा दस्रानिसो फैलायबायना दहाय नांबाय थायो नोंनालाय Ada lana pun ada. ए औ औ मा लांफैदों मा लांफैदों आयौ आयौ नै जोंनि सिंजायनि मानसि हादानाव बेसेबा थालिर लांफैदों आसरित मा दखान होनो बेखौ Bilai, गोबोरखि Bre, lama gua kau menjauh sih kau biar. आयौ थालिरा नै बेसेबा गुदुं मा होनोमोनलाय गोबोरखि बाजार Jahazi nama nih, jahazi. Haisiaवनो 2.5 थाखा. गोबोरखि हाथायनिफ्राय थांफिननोसै नै थांफिननोसै आं बाइक लानोसै बाइक लाना थांसै आं गाबोन फैखागोन नालाय औ नै बनफ्रा माबायदि माला सिमफायखो बेफोर हादानखौ मालाबानो न' जाफैजोबबाय बनफ्रा नै आयौ बेसेबा गिदिर दंफांफ्रा फाग्ला दै आयौ हनै बेथ' बेसेबा गिदिर माला माबानांगौलै बेखौलाय सावखांनांगौ माला सिनखांनांगौ आयौ साना हनै हाबथारनोसै 2 घन्टासो नांगोन जोंनो न'आव सौहैनो बिनिफ्राय हादाननिफ्राय गोबोरखि बाजारनिफ्राय ओंखारबाय नै माबायदि गोग्लैलाबायनानै मैगंफ्राथ' गायनांगौल' उफाय गैला जोङो थाब सफैनाय नङा आलुफ्रा नै मालाय माबायदि बरिया जाखादों लामाफ्रा नुबाय उरि बाबा सल' नै गारिफ्रा अट' खारलायबावोसो हादानाव मालाय नै अट' खारलायबावोसो नै आलुआ मालाय आलुआ हादाननि न'फ्रा नै माबायदि हादाननि न'लै लोगोफोर हादाननि न' नै आलुआ माबायदि जादों नै हादाननि न'खौ नायनानै ला माबायदि बर'फ्रा माबायदि हाथा हामा संसार जाफैयो नै गाव गावनि मोजां जायगाखौ गारनानै दैमालुनि सावा नांमारदोंदां हाजो खर'आव खारखो थैनांगोन नोंसोर होननाय बायदि एकदम हादान सिमफाय माबायदि संसार जाफैदों जोंनि बर'फ्रा बनानै बननि थाखाय खुनु सिन्था गैया आरो आजादि जायगायावनो दान मा जाखो एम्फौ हाबदों दालाङा नै हादाननि दालां बरिया सिन्था गैयाना दंफांफ्रा मा गामि जाखो बेफोरबा मिन्थिला नामफोरखौबो
हादाननि न' नै हादाननि न'फ्रा माबायदि थिं खाथाबलाबायनानै थायो नै खम साल बिफां दंमोन बे सिगाङाव बेजों बेयावनो लांफैजोबोमोन गलायखौ हारां हाथां दंफां गन्थ' मुरा गोजा बेमारफोर जानांगौबा जायगायावनो थैगोनलै गासिबो गारि गैया लामा मोजां गैया हस्पिटाल खाथि गैया दैज्लांफ्रावथ' बे लामाया थाबाय जाखानाय नङा हाब्रु जाजोबखागोन बेयो बा दाउ अमा बोरमा मोसौ मैसो फिसिनोसो मोजांथार आबादजोंनो संसार जानांगौ जाहैबाय बेहाय हादानावहाय आलसार गारि खालि सिन्था गैया आबाद मावनानैनो संसार जानांगौ जाहैबाय हादानावहाय कारेन्टबो गैबावासो बेजों न'फ्रा नै हादाननि न'फ्रा रायजोफोर माबायदि संसार जानांगौ हादानावहाय बर'फोरनि संसार जानाय बर'फोरनि न' आरो बिसोरो हादाननि न' बै गिर्जा जाहैलायबाय नै मोसौआ मोजांथार नै हानफबलाबायनानै दं रुनिखाथाजों थांसै बिसिनिजोंनो खोनाबाय ओहो बै दलां दंखायो थांजायो बरिया लामाया बेजोंबो बेसरा मोनबायलै नै फुजासिम लामाया खाथ्रा नैबेयावथ' ओंखारखानांगोन बेयावथ' ओंखारखानांगोन नै लामाया देन्जारखा लामाया र' हादाननि लामा जाहैबाय हादाननि लामा नै हेल' नै एथिंजाय हादानावहाय पासेन्जारफोरखौ माबायदि खुनु लांखाया बेयावनो सेवलांजोबसिगोन बिसोरो जोंनि हरैबा बेसेबां दाम मुथासेयावनो 10 थाखा 15-20 थाखा गाहाम दाम आरो बैयाव मोनसे दंबावो दालाङा खारनोसै र' पासेन्जारफ्रा सेवलांजोबो नै लांखाया चलो नै माखासेफ्रा दं बनफ्रा ओरैनो सेवलांलाजोबखायो फाग्लासो आलुआ नै गायनानैल' दोननांगौ माबायदि जायो बेसरफ्राबो बरिया जाखायो लावखानि खाथियाव लाइमुथिनि साहा नोंना हनै लोगोफ्रा साइकेल सालायदों लोगोफ्रा नै नोंना साइकेल सालायदों नै सावबायलै सावबाय मुरा मुरि बेसर फोसिगोन खोमा बेहाय नै लोगोफ्रा नै दहाय खोन्थायो नोंगौ बबेजोंमोनलाय नै लामाया आन्दायफैबाय बबेजोंमोन बेजोंसोथ' होलांलायबाय हनै जोंहा ओरै थांना ओरै थांनो जादों आन्दायदों हादाननि न'फ्रा नै नायदो बर'फ्रा माबायदि संसार जाफैयो हादानावहाय हादाना मानो लामाफ्रानो गैया हादाननि न'फ्रा नै माबायदि
नै मालाय हादाननि सिख्लाफ्रा नै आलुआ बरिया जाखादों हादानावहाय ओइ होस बा हनै गराया होबाय बा अभारटेक खालायबावबायलै हुस अभारटेक खालायबावबाय जोंखौ नै होसोलायदों बा होसोलायदों हनै बा होलांबायलै आयौ मासेबाव हनै आयौ साला होलांबाय मोनासै होसो हरदों खोमा साला जोंथिं मानो फैनांगौ ना नै आसोलफ्रा होलांबाय मानसिया हनै गिनानै नै नै होबावबाय आयौ माथामबावसो होसो हनै होलांबाय ओरैजायसो आयौ हनै बेंस'बावबाय जानोलै अय सिदासो जागोन सिदासो सिदाथ' दानफायजोबनाय हादान बायदिखौ नुला लांदां जाजोब्बाय नै न' जाजोब्बाय नै हनै बेनोखामोन ना बेनोरा देलाय नै ओइ र' सरायघाट दालांलै बियो देन्जार सोलौ होद ओंखारनांगोन दा ओंखारा मोजां सालाय आस्ते गोग्लैबाथाय सेसखा सिलिलाङोलै थ' सादोथ' है बेजों मा ओंखारगो थ' हाग्लालै हादाननि दालाङा दंफां बेसेबा गिदिरखौनो हाखावना होदों आंखौसो गालांसैमोन थोद ओइ दालाङा बेबो मोनसे जाम्बालाय हनै नुवाखै बेसेबा गोजौ गिदिरखा दालाङा नुबाय दंफांनि दालां नुबाय आयौ दंफांनि दालां नै हादानावहाय बिजोंसो थाबायलै नै दंफां साजों बिराद बोरैबाथार आयौ माथो नोंबो मेथाइ खोनादोंलाय गोलैलाबायनानै थाखायो दंफांफ्रा नै बा गलाया नै बेसेबा गिदिर जोंनि न'फ्रा नै माबायदि बर'फ्रा बेयावनो खारबोनानै संसार जालाबायनानै दं गोदाव सोराव गोदोनिफ्रायनो बर'फ्रा आबै आबौनिफ्रायनो हा दंबाबो गावनि जायगाखौ गारै हादानाव खारनानै संसार जाफैयो औ गुबुन जाथिफोरनोसो हा मोजांखौ फाननानै हादानावसो खस्थ' दंफां दाननानै संसार जाफैगासिनो दं बर'फ्रा हाफोरखौनो मोजांहाय बानायनानै लानो रोङा खालि हादानावल' मोजां नुहुरो बेसेबां खस्थ' हादानफ्राव लामा मोजां गैया खुनु हस्पिटाल गैया स्कुल गैया उन्दैफ्रा बबेयाव फरायगोन लोमजाबा साजाबा बेमार आजार लांनो गारि घरा गैया लामा मोजां गैया थैगोमालायगोन माथो बे गय बागाना जाबा माहाजोन जागोनलै बेबा सोरनि बे जानांगौबा माहाजोन जागोन गय बागाना मालाय बेबो मोजांथार गय बागानानो गय बागान हादाननि दै लाइमुथि मोनफैनोसै
बाजार फिसा नैबेबा मा बाजारमोन ओरै थांनोसै ओरैबो थांजायोमोनदां ओरै थांनोसै दाना ओइ नै मटर मालाय नै मटर गैया जाखो नै आलुआ बरिया गिर्जाया नै क्रिसमासाव साजायनायानो दंदां गिर्जाया क्रिसमासाव साजायनायानो दं नै दाबो आलुआ बरिया जाखायो माथो आलुफ्रा ओइ नै गय बागान हादाननि गय बागान हादाननि नै मालाय थुफ्लानानै लाबोदों हादाननि न' नै नानियालाय नै हादाननि न'आ बेसरा नै गय बागान जाजोब्बाय नै हादानावहाय गय बागान बैखौ लांफाजागोन सासे हिन्जाव लांसै दे आयौ दाउआ ने दाउ साना हाबबाय दे हाबनायानो मा सान ओंखारखो हाबलांबायब्रा ओंखाराखै साना हाबलांदोंसो औ हादाननि न'फ्रा नै बे गथा सिङाव हाबसै हादाननि नै मालाय आथिंजाखौ माबायदि सेवहोजोबोसो जोंनिथिंजायबा बेयो बेसेबां दाम जागौमोन हादानाव नै फाथोखौ सोमनानै आथिंजाखौ लांखाया बे सेवजोबसै ओरैनो चलो दालां मोनफैलायबाय बरियालै दैया दुगैनो थाखाय जों सुनानै ओइ दालाङा थालांगोन ना सासे बुरैया थालांगोन ना माबा सासे बुरैया थालांगोन ना दा औ बेहा न'आव थालांसैरा गावनि न'आव जोंहा थांनोसै गैयालाय मानो थांनांगौ जोङो बोरै बेहा दोनहैदोंसै ओमफ्राय जोंहा थांगोनसै ओंखारनांसिगोनलाय बेयावबो र' थ' दालां मोनबावलायबाय नै ओंखाराबानो उफाय गैया गोलैबासो लासै सालाय हादाननि दालां दैया बरियाखानै अबस्थायानो सेस दैज्लाङाव बे गारि थारि लांजाखाया साइकेलबो सालायजाखाया थाबायनानैनो सेस आरो बेहाय बलाय बोग्रा लामा गोजामोन बिसोरो गासिबो दा लामा जाबोबाय आरो बलाय बोग्रायानो हाग्रा सिमफायनानै संसार जाफैनानै दं बर'फ्रा आयौ संसार जानो हानाय नङालै बिदि जायगायावहाय मानसिफ्रा नै फारि नै नोंना लोगोफ्रा नै लोगोफ्रा नै नोंना लोगोफ्रा नै लोगोफ्रा नै आलुआ बरिया जादों दहाय फुङाव फैनाया नै हादाननि आयं मोननिया ओइनो नङा मोखांखौ नुदों नंगौ मोखांखौ नुदों हाया फरायलायनाय नुवाखै मोखाङा जेखौ ओइ माबायदि ओरै गय बागानफ्रा हादान बबेनि बारहैलाय नों लामायानो थ' ओइ हादाननि लामाफ्रा माबायदि अबस्थायानो सेस दैज्लाङाव बबेजों थाबायगोन नै नैबेजों बारनोसै नायजाला गारिया खिथु उनाव आंनाथ' सेस जुथा लंपेन्ट जेकेट सेस जेकेटआबो सुगोदानसोमोन लंपेन्टआबो सुगोदानसोमोन आंना दानावहाय ओइ नों मेथाइ बायनाया मेथाइ बायनाय दखानखौ मोनबाय मा दखान मोनलाय बेफोराव
बोरैबा होनोलै बावलायबाय आं सुनि नै दालां मोनबावलायबाय दालां मोनबावलायबाय उजालाय र' दालां मोनबावलायबाय नै दालां मोनबावलायबाय दालां मोनबावलायबाय नै ओरैजाय एसे मोजां जाफैबाय आरो बांद्राय हादानद्राय नंथारला आरो ओरैजाय बाजार जालायबावोसो बियो दिनैहाय सानदे बाजार मा बाजार होनो बेखौ बावलायबायना चलो द बाजार जालायबावोसो नै मालाय नि न'आव दोनैखौ माबाजोबो मानसिफ्रा बिसोर थाबोबाय दा हा बिथिं एसे मोजां जालायबाय लामाफ्राबो न'फ्राबो मोजां नङालै बाजार जालायबावोसो अमा बेदर फानदों बयलार फानदों मिल दंलायबावोसो नै मिल कारेन्टनि मिल दंबावोसो नै बे साइडआव हिन्दुफोर दं आरोना बाजारनिफ्राय गान्दु माबा माबि बायबाय मालाय नै बे गया देरजोबनांगौबा फिथाइ थायजोबनांगौबा जों देरलायनो हानाय नङा एसे मोजां जाफैलायबाय नै लाइमुथिजों एसे साबसिन आरोना बेखौ लांसै नामा नानि गिर्जा लाइमुथि बाजार मोननोसै नैबे जाबाय मिसन इंलिश मिसन बियो इंलिश मिसन लाइमुथि लाइमुथि बाजार बन्द' जोबनाय साननैखायनो मानसि सासेया दा फैया बैयावथ' ओरैथ' मानसि सासेया मानसि सासेया लाइमुथि बाजार मानसि सासेया दा फैया बाजाराव दंफैयो दा नै दे दोनथ' लाइमुथि बाजार बेयो लाइमुथि बाजार